खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आईपीएस आरो एपीएस निफ्राय लानानै आसाम पुलिसनि गासैबो मावथिफोरानो मोदोमनि लेरथाया जुदि गोबांबा बेखौ खम खालामनायनि समा फैबाय चीफ मिनिस्टार अफिस आसामनि बिथोन बायदियै आईपीएस आरो एपीएस अफिसारनिफ्राय लानानै गासै आसाम पुलिस पार्सनेलनि बीएमआई अदेबानि बडी मास इन्डेक्सखौ नायनो थाखाय आसाम पुलिस हेडक्वार्टारा थांखि लाबाय बे खौरांखौ फोसावदों आसामनि डीजीपी जेपी सिंह बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों मख'नो गोनांदि बडी मास इन्डेक्सनि ओंथिया जाबाय गोजौजों लोगोसे मोदोमनि लेरथाय बेनि सायावनो नायनाया जागोन टुइटारनि गेजेरजों जेपी सिंह बिथाङा फोरमायथिबावदोंदि जाहाथे आईपीएस आरो एपीएसजों लोगोसे आसाम पुलिसनि पार्सनेलफोरा गावसोरनि मोदोमखौ थि जखानि खालामनानै लायो बेनि थाखाय गासैनोबो दान मोनथाम अदेबानि 15 आगस्टसिम सम होनाय जाबाय आरो 15 आगस्ट जानायनि उनाव 15 साननि गेजेरावनो बडी मास इन्डेक्सखौ नायनाय जागोन बेनि उनाव जायफोरनिया BMI 30+ अदेबानि मोदोमनि लेरथाया गोबां ओंखारगोन बिथांमोननो फिन दान मोनथाम अदेबानि नभेम्बर दाननि जोबनायसिम खाबु होबावनाय जागोन बेनि उनावबो जुदि मोदोमखौ नांगौ जखानि खालामनानै लानो हायाबा भलन्टियारि रिटायारमेन्ट स्किम VRS अप्शन होनाय जागोन खालि मेडिकेल ग्राउन्ड जेरै थायरयडिज्म बायदि बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोराल' रेहाय मोननो हागोन BMI लानायखौ 6 आगस्टनिफ्रायनो जागायजेनगोन होननानैबो जेपी सिंह बिथाङा फोरमायथिदों राजखान्थिनि थाखाय गावजों गाव एरसन एरब्र खालामनाया जोंनि गेजेराव बांदों नामा 13 फेब्रुवारियाव क'क्राझारनि NRL पेट्रल पाम्पआव लुथिनाय जाथायजों सोमोन्दो गैयाबाबो सोरनिबा एरसन एरब्र खालामनायनि थाखाय पुलिसजों हमजानानै उदां जाबोनायनि उनाव फैलाव बसुमतारीनि खौरांगिरि मेल बिथाङा फोरमायथिदों दि 13 फेब्रुवारियाव थिथागुरि NRL पेट्रल पाम्पआव लुथिनाय जाथायजों सोमोन्दो दं होननानै जेबो फोरमान गैयालासे सोरनिबा एरसन एरब्र खालामनायाव पुलिसा हमनानै लांदोंमोन जाय सुबुङा एरदों बिथाङाबो जोंनि बर' सुबुङानो एरग्रा सुबुङा लुथिनाय जाथाय जानाय सानखालिबो आंजों अदेबानि फैलाव बसुमतारीजोंनो हरनि 12 रिंगासिमबो दंमोन नाथाय नंखायै बेबायदि पुलिसनो एरनानै होनानै पुलिसनो हमजाहोनाया मोजां जायाखै होननानै बुंथिदों फैलाव बसुमतारीया लोगोसे बुंथिबावदों दि लुथिनाय जाथायजों जेबो सोमोन्दो गैयाब्लाबो दं होननानै बुंनानै लानो थाखाय आरो जाथायनि मास्टारमाइन्ड होननानै सिमान लानो थाखाय पुलिसा नारसिनबाय थादोंमोन आरो राजखान्थियारि नारसिननाय दं जायनि थाखाय उदां खालामनो हाया होननानै पुलिसा बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो बबे दोलोखौ मदद खालामो UPPL ना BPF दोलोखौ मदद खालामो बेखौबो पुलिसा सोंथि खालामदोंमोन उनाव BPF दोलोखौ मदद खालामो होननायनि उनावनो राजखान्थियारि नारसिननाय दं एंगारनो हाया होननानै पुलिसा बुंथिदों बेनि अनगायैबो दाय गैयै सुबुंखौनो हाग्रायाव एनकाउन्टार खालामनो थाखाय पुलिसा मोखां खाथेनानै लानानै थांदोंमोन नाथाय सासे OCआसो रैखा खालामदों दाय गैया आरो जेबो फोरमान गैया होननानै OCआ SPजों सावरायनायावसो जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों फैलाव बसुमतारीया जायनाखि फैलाव बसुमतारीया जोबथेसालियाव थानायाव ex-NDB गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारी बिथांमोनखौ लोगो मोनबोदों बिथांमोनहा जोबथेसालि सिंनिफ्राय फैलाव बसुमतारीनि गेजेरजों माखासे खोथा बुंथिहरदों दि बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय रावबो NDBनि दैदेनगिरि बर'नि दैदेनगिरिफोर आरो राजखान्थि हान्जाफोरा खामानिखौ मावाखै बेनिखायनो केस बोखारनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होलायो बेनि थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा मानसि लांखारनाय जाथाय धनपति लाहारीखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा लांखारदों लांखारजानाय धनपति लाहारीया तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरिमोन आरो तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि गायसनगिरिमोन फोरमायथिनाय बायदिब्ला फुंबिलि 5 रिंगासो समावनो सिनाय मोनै सुबुंफोरा धनपति लाहारीखौ लांखारदों तामुलपुर मटंगाफुरि पार्कनि दरखंनिफ्रायनो हमख्राबै गंसे बोलेर' गारिजों लांखारदों होननानै फोरमायथिदों आरो जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां होनायजों लोगोसे एफआइआरबो होनाय जादोंमोन नाथाय दासिमबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै आरो सोर आरो बहा मानि थाखाय लांखारदों बेनि सोमोन्दैबो मिथिनो मोननाय जायाखै लांखारनाय जाथायखौ लानानै तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम तामुलपुर बियाब बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो धनपति लाहारीखौ थाबैनो मोजां देहाजों लोगोसे एंगार हरफिननो थाखायबो बुंथिदों नङाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा
आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर जन्मनि राभा थैनायनि खौरांखौ नोंथांमोनहा मोनबाय जानांगौ। नाथाय साब इन्सपेक्टर जन्मनि राभा थैनायनि उनावनो मोनफानि उनाव मोनफा खोथाफोरा सोराङाव फैदों। जाय साननो गोनां जादों साहसगोरा जन्मनि राभाया थारैनो गारि जाब्रबथाय जानायनि थाखाय जिउ गोमादों ना बिथांखौ सोरबा बुथारदों। जन्मनि राभाखौ बिथांनि सुथुरफोरानो बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनिफोरजों लोगोसे बांसिन सुबुंफोरानो। गोदान जाथायफोराबो सोराङाव फैदों। हासिना बेगम मुंनि सासे आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला नंखाय सना आरो नंखाय रां बिलाइनि फालांगि खालामनायनि दायाव असगर आली, जाकिर आरो आबू साहिद मुंनि साथाम सुबुंखौ साब इन्सपेक्टर जन्मनि राभानि गेजेरजों हमहोदोंमोन हासिना बेगमआ। नाथाय आयेन बेरेखा साथाम फालांगिरिफोरजों लोगोआव दंमोन नावबैसानि आइसि बिथाङाबो, जायनि थाखाय जाकिर, आबू साहिद आरो असगर आलीखौ हमनायनि उननिफ्रायनो आइसि आरो बिसोर साथाम दुथांफोरा साब इन्सपेक्टर जन्मनि राभाजों लोगोसे हासिना बेगमखौ गोबां हुमखि होदोंमोन। बेनि अनगायैबो हासिना बेगमनि न'आव थांनानैबो हाराहास्ति खालामहैनायजों लोगोसे साब इन्सपेक्टर जन्मनि राभाखौ माबा मोनसे खालामनोबो बुंथिदोंमोन होननानै फोरमायथिदों हासिना बेगमआ। बेनि अनगायैबो नंखाय सना आरो नंखाय रां बिलाइ फालांगि खालामनायनि दायाव हमनायनि हेंथायै उल्थायै साब इन्सपेक्टर जन्मनि राभानि सायावसो दाय जाबसिनदों आरो साब इन्सपेक्टर जन्मनि राभानिफ्राय आइसिआ 6 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो रांखौ हरनो हायाबा जोबथेसालियाव सोनायनिबो आइसिआ हुमखि होदोंमोन। नङाबा माबा मोनसे खालामगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। जाय खोथाखौ जन्मनि राभाया थैनायनि सिगां फन हरनानै मिथिहोहरदों होननानै फोरमायथिदों हासिना बेगमआ। हासिना बेगमनि बेफोर स्टेटमेन्टनि अनगायै जन्मनि राभानि नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आरो रिपर्टनि बायदिब्ला जन्मनि राभाया सोरांसि 1 खावसेनिफ्राय 2 रिंगासिमनि गेजेराव जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। नाथाय बेनि उनाव 2 खावसेनिफ्राय 3 रिंगासोआव आसाम पुलिसनि साबानि मोनसे हान्जाया जन्मनिनि न'आव फैनानै रेड खालामफैदोंमोन आरो न'आव थानाय गासिबो रांखौ लानानै थांदों। बिमाया दाउ फारौ फाननानै मोननाय रां मानि लानानै थांजोबदों। नाथाय जन्मनि एक्सिडेन्ट जानायनि सोमोन्दै जेबो फोरमायथिलाङाखै। बेनि अनगायैबो थैनाय समाव जन्मनि राभानि खाफालाव एसेल' दुखु मोननाय दंमोन, नाथाय बिथांनि गारिया थेर बेथेर जादों। बेनिखायनो बे जाब्रबथाय नङा बुथारनायसो होननानै बुंथिदों नखरनिफोरा। बेनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौनि थाखायबो दाबि दैखांदों नखरनिफोरा आरो लानानै थांनाय गासै रांखौ हरफिननो थाखायबो खावलायदों। मानोना दा नखराव गरसेबो रां गैया होननानै फोरमायथिदों। 16 मे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथि सानखौ फालिदों। मिरु हिसाबै क'क्राझार नोगोराव थानाय बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथि सानखौ फालिदों आरो दाब जिल्लाफोराव, बियाबफोराव आरो गामि ओनसोलफोरावबो दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथि सानखौ फालिदों। बे हाबाफारिनिफ्राय फोरमायथिदों दि बाथौ धोरोमा बर'नि धोरोम। बेखौ बयबो मिथिगौ। बाथौनिफ्रायनो गुबुन धोरोमाव बास्लायलांदों, जेरै हिन्दु, कृष्णगुरु, सत्संग, ख्रिस्टान आरो गुबुन धोरोमफ्राव बास्लायलांदों। नाथाय बर'नि धोरोमा बाथौआनो। बे धोरोमनि गेजेरजों जोंनि समाजाव, जोंनि गामियाव आरो जोंनि नखरफोराव आब्रुथि, खौसेथि, आखल आखु दानाय आरो सोलोंथाइ होनो नाजादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बोरलि, बिबार आरो गुरु खान्थियानो जाथों मानो जों गासैबो बाथौआरि बाथौ धोरोमखौ बाथौ खान्थि हिसाबै भारत सोरखारनि संबिजिराव गायसननो थाखाय नाजागासिनो दङ। बेनिखायनो गासैबो बाथौ सिबियारिफोरा खौसे जानो नांगोन आरो मुलुगाव गोसारहोनो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 1992 मायथाइनि 16 मेआवनो गुवाहाटि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव बाथौ सिबियारिफोरा ज' जानानै दाफाम आफादखौ दादोंमोन आरो बे एखे मायथाइयावनो रङियानि देवलखुसि गामियाव जथुम्मा जिरायनानै दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसननाय जादोंमोन। फोरबोआव गावग्रा बम बानायग्रा फेक्टरियाव बेफ्रुनायजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों। आयेन बेरेखायै बम बानायग्रा फेक्टरियाव बेफ्रुदों, जायजों 7 जिउ गोमादों आरो माखासे जोखोम जादों। बे जाथाया सोनाब बंग'नि सानजा मिदनापुर जिल्लायाव जादों। बेफ्रुनाय जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरदों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरनो 2,50,000 रां होनो थाखायबो सोनाब बंग'नि सोरखारा फोसावबाय। बेफ्रुनाय जाथायखौ लानानै सोनाब बंग'नि प्रशासना फोरमायथिदों दि आयेन बेरेखायै बम बानायग्रा बे फेक्टरियाव थांनाय दानावसो रेड खालामहैदोंमोन आरो फेक्टरि बिगोमानि हेंथा राहाबो लानाय जादोंमोन। नाथाय फेक्टरिखौ बन्द खालामालासे आयेन बेरेखायै फेक्टरियाव बम बानायनायनि खामानिया जागासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों। रां जाख्ल'नायनि दायाव सनितपुर डिसि अफिसाव मावग्रा बबी खान सैकियाखौ हमदों। बबी खान सैकियाया डिसि अफिसाव सासे कपियिस्टमोन। हानि सार्टिफिकेट बानायनायनि मुङाव रां दाबि खालामदोंमोन बबी खान सैकियाया।
बेयावनो रां बिजाग्रा सुबुङा रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोदोंमोन, जेराव रां लाफुबाय थानाय समावनो बबिखान सैकियाखौ हमनो हादों आरो बिथांनि हेंथायै रां जाख्ल'नायनि हेंथा एफआइआरबो होनाय जादों। फुड पयजनिंजों भुगिनो गोनां जादों एमएलए रबिराम नार्जारिया। फुड पयजनिंजों देहानि थासारिया गाज्रि जानायनि थाखाय बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। राजखान्थियाव गावस्रा गावस्रिब्लाबो खैफोदनि समाव एमएलए रबिराम नार्जारिखौ खौरां लाफैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मणिपुर रायजोआव फिन इन्टारनेट बन्द। सानबासिम इन्टारनेट बन्द खालामबावबाय मणिपुर रायजोआव। समाजनि हेंथा माखासे सुबुंफोरा नंखाय खौरां फोसावनानै गुदुं थासारि सोमजिहोग्रा भिडिअ एबा खोथाफोर फोसावनानै मणिपुरनि थासारिखौ आरोबाव गाज्रि खालामनो नाजानायखौ सुलुंनिफ्राय मोननायनि उनावनो मणिपुर रायजोआव सानबासिम इन्टारनेट बन्द फोसावबावबाय। जाहाथे मणिपुरनि थासारिया फिन सिगांनि बायदि गाज्रि जाया, बेनि थाखायनो मणिपुर रायजोआव सानबासिम इन्टारनेट बन्द खालामबावबाय। रायखांनो गोनांदि मणिपुर रायजोआव मेथे हारिनो एसटि खथा होनायखौ लानानै मणिपुर रायजोआव जेरैथिंबो अर जोंब्लावदोंमोन आरो दाङाबाजि जानायाव गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो रोजा रोजा सुबुंफोरा गाव गावनि न' बां गारनानै आसामाव खारनानै थाफैनो गोनां जादोंमोन आरो खायफाया केम्पफोराव थानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।